लोगोफोर, जादुआ मोनसे गोमोथाव बाथ्रा जायखौ जों नुना जोबोर खुसि आरो गोमोथाव मोनो। जोंखौ गोबां खेब गोदान गोदान जादुआ गोमोहोयो। जादुगरा ओरैबायदि गोमोथाव जादु खोन्थियोदि जायखौ जों नुनानै गोमोयो आरो बेखौ नुनानै जों साननांगौ बाध्य जायो। थारैनो मुलुगाव गोमोथाव गोहो दं आरो नामा? ना बेयो जादुगरनि खायसे आखाइनि टेलेन्टेड सोलोसो? दिनैनि बे भिडिअ'आव बेबायदिनो जों मोनबा जादुनि ट्रिक खोन्थागोन जाय नोंथांमोनखौ साननानै लैथोआव गोजावहोगोन आरो बिसोरनि सिक्रेटनि सोमोन्दै खोन्थागोन आरो जादुगरनि खायदाखौ बयनिबो सिगाङाव लाबोगोन। बिब्दि भिडिअ'खौ नोंथांमोना गिबियाव नुफेराखै जानांगौ, बेनिखायनो बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। नम्बर 5 जादुगरा आथिखालाव गोबां गुबुन गुबुन आरो गोदान गोदान जादु खोन्थियो जायखौ नुनानै जों साननायनि लैथोआव गोजावनांगौ जायोदि बेखौ माबोरै खालामो। साइमन पेर'आ सासे जार्माननि गिदिर जादुगर। बिनि जादु खोन्थिनाया गुबुन जादु खोन्थिग्राफोरनिख्रुइ गोबां आलादासिन जायो मानोना बियो गावनि बांसिन जादुखौ आइपेडआव खालामो। खायसे मुवाखौ आइपेड स्क्रिननिफ्राय बख'नाय सोनाय बायदि जादुखौ बिथाङा खोन्थियो जायखौ जों माब्लाबाबो सानफेरनो हाया। बिथाङा गावनि आइपेडआव जादु खोन्थिनो थाखाय गोबां जुदा रोखोमनि पार्सनेल एपखौ बाहायो जायखौ जों थार बायदि नुयो, नाथाय दिनै जों बे जादुगरनि सिक्रेटखौ नोंथांमोननो खोन्थागोन। फैदो बिदिब्ला गिबियावनो माबोरैहाय नायगिरिफोरनो जादुगरा थरसे टेनिस बलनि फट' खोन्थिगोन, बेनिफ्राय बेखौ आसि टेनिस बलनि समान गिदिर जुम खालामो आरो बेखौ आखाइजों स्क्रिननिफ्राय बाहेरायाव बहनो जायखौ जों आसि टेनिस बल नुयो। अब्ला साइमनआ आखाइजों माबोरैहाय अरिजिनेल टेनिस बलखौ बहनो, अब्ला फैदो नोंथांमोननो खोन्थानोसै। बिनि थाखाय बिथाङा गावनि आइपेडनि स्पेशेल एपखौ बाहायो जाय बिथाङा गावनि मेजिकनि थाखाय बानायदों। गोबां मेजिशियानफोरानो जेकेट एबा कोट गानो। मा नोंथांमोना माब्लाबा सानफेरदों नामा बिसोर मानो जेकेट एबा कोट गानो? मेजिशियाना मानो टि-शार्ट गाना? बेनो बिसोरनि हाथियार जायो बेफोर गासैबो ट्रिकखौ खालामनायनि। अब्ला दा नोंथांमोना खोन्थानोसै साइमनआ बे मेजिकखौ माबोरै खालामनाय। गिबियावनो साइमनआ थरसे टेनिस बल गावनि जेकेटआव लाखोमाखादोंमोन। जेब्ला बियो गावनि आइपेडनिफ्राय आखाइ बोखारो अब्ला बलनि फट'आ आइपेडनिफ्राय गोमायो जाय गिबियावनो आइपेडआव फिट खालामना दोनखादोंमोन। बै समाव साइमनआ गावनि जेकेटनिफ्राय सोलोयै बलखौ बख'यो जायखौ जों थोंजोङै आइपेडनि स्क्रिननिफ्राय गनाय बायदि नुयो। बेखौ बिथाङा ओरैबायदि थाब खालामो दि जों जेबो हमदांनो हाया। दसे समनि उनाव बे बलखौ फिन आरोबाव आइपेडनि स्क्रिनआव सोफिन्नायनि ट्रिक खालामो। बिथाङा गावनि आइपेडजों गावनि सासे लोगोखौ भिडिअ कल खालामो आरो केमेरानि जोहै गावनि लोगोनि खर'आव गाइखेरनि ग्लास लखबनानै होयो जायखौ नायग्राफोरनि ओरैबायदि मोनोदि थारैनो गाइखेरा केमेरानि जोहै बिनि लोगोनि खर'आव गोग्लैदों। बे जादुनि सिक्रेटआबो गोबां गोमोथाव। बे जादुआव साइमनआ जाय ग्लासखौ बाहायदों बेनो बिनि सिक्रेट। बेयो गंसे जुदा रोखोमनि ग्लास जायखौ साइमनआ मेजिक ट्रिकआव बाहायनो थाखाय बानायना लादों। बे ग्लासनि सिङाव फिसा ग्लास दंखायो जेराव गाइखेरा बे फिसा ग्लासआव थायो, नाथाय बाहेरनिफ्राय नुनायाव जों जेबो हमदांनो हाया। बे ग्लासआ ओरैबायदि बानायजानाय दि जेब्ला जों ग्लासखौ खेंख्रा खालामो अब्ला सिंनि गाइखेरा बोहैनानै बाहेरनि गिदिर ग्लासआव हाबलाङो आरो ग्लासनि बाहेराव गोग्लैया। साइमननि लोगोनि भिडिअ'आथ' आगोलावनो रेकर्ड खालामखानाय, नाथाय नुनायाव जों ओरैबायदि नुयोदि थारैनो गाइखेरा केमेरानि जोहै एबा वाइफाइनि जोहै बिनि लोगोनि खर'आव गोग्लैदों आरो बे जादुनि खायदाखौ नुनानै जों बयबो गोमोनांगौ जायो। थामथि खायदाखौबो बेबायदिनो खालामो। बे ट्रिकआव साइमनआ मोनसे बियार टेपखौ आइपेडजों जइन खालामनानै टेपखौ अन खालामनानै बियार गहोयो। नुनायाव बे मेजिकखौ जोबोर समायना आरो गोमोथाव नुयो, नाथाय बे ट्रिकनि सिक्रेटआबो साइमननि जेकेटआवनो दङ। मोगथाङाव बिथाङा जेकेटआव मोनसे पाइप लाखोमाना दोनदों जायखौ साइमनआ बियार टेपजों जइन खालामना दोनखायो आरो बिथांनि पाइपनि गुबुन फारसेथिंजाय मोनसे बियार बेगजों जइन खालामनाय जायो जायनि जोहै बियारा टेपनि जोहै बाहेरायाव गयो, नाथाय नुनायाव थारै ओरैबायदि नुयोदि बियारा साइमननि आइपेडनिफ्राय गदों। ब्रैथि खायदा। बे खायदाया गोबां फास्ट खालामजानाय ट्रिक। बेयाव मेजिशियाना खायसे खम समावनो थाब गोबां रोखोमनि ड्रेस सोलायनांगौ जायो। बे ट्रिकआव बे सिख्लाया एसेबां फास्ट खालामोदि नोंथांमोना गोमोना गल'ल' नायगोन। गिबियावनो बिथाङा स्टेजआव नुजाफैयो आरो थाबैनो मोनसे जिजों खोबथेजानाय देंआव हाबो आरो एसे सेकेन्डनि उनावनो गोबां बार ड्रेस सोलायो जायखौ नुनानै जों गोमोथाव मोनो। दिनैबो बे जादुनि खायदाखौ रावबो मोनथिया, नाथाय दिनै आं नोंथांमोननो बे जादुनि खायदाखौ खोन्थागोन। बे जादुनि खायदाखौ सिगाङाव लाबोनायाव जोबोद गोब्राब
खालामनांगौ जादों। थारैनो बे जादुनि सिक्रेटआ जादुगरनि गस्लायावनो थायो। बे जादुगरा मेजिशियानाव जाय गस्लाखौ बाहायो बे गस्लाया आलादा रोखोमनि आरो असाधारन जायो। गस्लाखौ आलादायै बे जादुगरनि थाखाय बानायनाय जायो। बे गस्लाया गोबां डिजाइन गोनां जायो आरो गोबां रोखोमनि थाखो थाखो लेयार थायो, जाय गांसेनि सायाव गांसे जादुगरा गाननानै लायो आरो बेखौ बख'नायाव जोबोद गोरलै जायो। बे गस्लाफोरा आथाजों सिथाबनाय एबा हुकजों बख'जानाय जायो। जेरैबायदि बे भिडिअ'आव नुदों, बे सिख्लाखौ नायनानै ओरैबायदि नुयो दि बियो गोबां रोखोमनि गस्ला गांसेनि उनाव गांसे गाननानै लादों। मानो होनोब्ला एसेबां रोजा गस्ला सोर गानो आरो भिडिअ'नि जोबनायाव एसेबां फिसा नुदों। बे भिडिअ'आव नुनो मोनदों दि बे सिख्लाया माबोरै गावनि गोसोम सिखौ लाखोमानो नाजादों। बे जादुखौ खालामनो थाखाय गोबां खायदा आरो स्पिड नांगौ जायो, मानोना एसेबां समनि गेजेरावनो थाबैनो नायग्राफोरखौ मिथियाजासे गस्लाखौ सोलायनांगौ जायो।